बसुमतारी आंनि न'आ तामुलपुर बाक्सा जिल्ला आं LKG निफ्राय क्लास 10 सिम इउ.एन एकाडेमि तामुलपुराव फरायदोंमोन बेनि उनाव हायर सेकेन्डारिखौ पायनियार एकाडेमि बरमानिफ्राय फरायदों दा आं 2022 मायथाइनि IIT एडभान्स आनजादाव उथ्रिनानै दिनै IIT बम्बे इन्जिनियारिं कलेजाव एडमिशन मोननो हादों बे आनजादाव उथ्रिनानै आं दा जोबोर गोग्गानाय मोनदों बेखिनि आंनि जि गोलाव जार्नि बे जार्नियाव आंखौ हेफाजाब होनाय गासै फोरोंगिरि आंनि पेरेन्ट्स आरो आंनि गासै लोगोफोर बेसोरखौबो आङो थेंक्स होनो सानो दा बे आनजादाव आंनि रेंकआ अल इन्डिया रेंक 27,000 आरो ST रेंक 312 मोननो हादों ओमफ्राय दा आङो IIT बम्बेआव फिजिक्स डिपार्टमेन्टआव सिट मोननो हादों आंखौ सिगांनिफ्रायनो स्कुल आरो लोगोसे हायर सेकेन्डारिनि फोरोंगिरिफोरा गोबां हेफाजाब होदों आंनि जि कनसेप्टखौ क्लियार खालामनायाव जिखिनि बुजिनो गोनां दङ गासैखौबो मोजाङै क्लियार खालामना होनायाव गोबां हेफाजाब होदों आंजों लोगोसे थाफाबाय थादों गासैबो समाव आं जिहेतु सासे बर' बिजोंनि फरायसा आं गिबिनिफ्रायनो बर' बिजोङाव फरायदों बेजोंनो आङो बर' बिजोंजोंनो मेट्रिक आनजादखौ होदों बेनिफ्राय आं दिनै सासे IIT आव बर' फरायसा महरै सिट मोननो हादों सासे बर' फिसा हिसाबै IIT बायदि हादरारि मोजां मोनसे कलेजाव सिट मोननो हादों बेयाव आङो जोबोद गोजोननाय दङ आरो बर' बिजोङा मोनसे मोजां बिजों बेखौ आङो मोनसे बिदिन्थि महरै होनो सानो 2022 बेखौ आं उथ्रिसारनानै जोबोर गोजोननाय मोनदों मानो होनबा मोनसे थांखिखौ लानानै जेब्लानो बे खस्थ' खालामनानै मोनफुङो बेनि गोजोननायखौ जोबोर मोनो बेनो नोंथाङा माबायदि फरायबोदोंमोन जे आङो बे IIT-JEE प्रिपेरेसननि थाखाय आं बोसोरसे द्रप लादों जाय बोसोरसे द्रपआव आङो मोनसे एग्जाम होनानै सुपार 30 डिब्रुगड़आव दंहैयोमोन जाय आंनि प्रिपेरेसनाव जोंनि फेकाल्टि मेम्बार जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो न'खरनिफ्रायबो गोबां हेफाजाब मोनदों नोंथाङा बबे फरायसालियाव फरायदोंमोन आं आंनि थाखो जिसिम इउ.एन एकाडेमि थारिखारि फरायदों आरो 11-12खौ आं पायनियार एकाडेमि बरमानिफ्राय खालामदों जितु आं बेखौ नंगौ होननानै साना मानोना बेयो मोनसे खुगा सोलिबोनाय बायदिसो जायो आगोलनि दिनाव मारैमोन मिन्थिया खिन्थु जेब्ला जोंनि दिनाव फैयो अब्ला जेब्ला आंबो क्लास 10 सिम बर' मिडियामाव दंमोन थ' जुदि आं 11-12आव थाङो आंना इंलिस मिडियामाव जाहैदों साइन्सआ खिन्थु जेबो प्रब्लेम जायाखैमोन मानोना जेब्ला जोङो मोनसे फरायनायनि लेंगुवेजखौ खालामो बे एफा हार्ड जाहैया बुजि मोनजोबखायो स' कम्पिटिटिभ एग्जामफ्रावबो जे प्रब्लेम जाहैयो बे नङा जेब्ला जोंनिया पायनियार एकाडेमिनि बागै बुङो 11-12आव जों मोनसे इन्टिग्रेटेड कचिं होयो जाय 11-12आव नोङो क्लासनि बारैबो मा होनो बेलायाव बा सिडिउला बेलेग जायो जायनि थाखाय नों कचिं लानो हायो जोंनिया IIT-JEE प्रिपेयार खालामबा मेडिकेलनि थाखाय प्रिपेयार खालामबा नों बेयाव कचिंबो लाखानो हागोन दायो नोंथाङा बबेयाव एडमिसन मोनखो आं दायो IIT खड़गपुराव एडमिसन मोनना दं मेकानिकेल ब्रान्चआव नोंथांमोना बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामाव पार्टिसिपेट खालामनो गोसो दं बा बेफोरबायदि कम्पिटिटिभ एग्जामनिफ्राय गिदिर कलेजफ्राव एडमिसन लानो गोसो दं थ' नोंथांमोना बेफोरनि बागै मोजाङै नायबिजिरो मानोना जोंना दानि जुगाव गासिनाव मबाइल थायो थ' मोजाङै नायबिजिरना बेफोरनि बागै मोजाङै बुजिनानै जुदि प्रिपेयार खालामनो लायो एसे खस्थ' खालामो थ' नोंथांमोना जाफुंसारनो हागोन आं बेखौनो बुङो जुदि जोंनाव मबाइल थायोबा माखासे जोंनाव डिस्ट्रेक्सना फैयो खिन्थु नों जेब्ला नों फरायनायनि फिल्डखौ लायो जुदि नोंनि आखायाव मबाइल दं खेलाबो दं जुदि नों फरायनायनि बागैल' गोसो नों जुदि इडुकेसनखौ मोजां लानो लुबैयो नों 90% नोंनि जे एफर्ट बेनिया 4-9% थानांगौ जुदि नों 10%खौ जुदि नों मबाइलाव बाहायो जास्ट नों रिफ्रेसमेन्टनि थाखाय बाहाय आरो नों 90%खौ नोंनि जि थांखि बेखौ मोनफुंनायनि थाखाय नों मा खालामनांगौ बेखौ बाहायनांगौ बरायनाय थांखिया जोबोद मेहेरगोनां बेनि सिगां नोंथांमोननि चेनेलसिम आंनि साबायखर होनाय जाबाय जोंनि खबरखौ लानो
खालामनो थाखाय थांखिया बेनोसै जे बे जाबाय जोबोद गोलैसोनाय जायगा नालाय बे गोलैसोनाय जायगानिफ्रायनो जोंनि टाउनफोरनिफ्राय सानै गथ'आ आइ.आइ.टि. मोनदों बिसोरबो बर' मिडियामनिसो आरो बिनिफ्राय बिसेसखौ बुंनो थाङोबा जुनिया खोथाया जाबाय मा जोंनि नैबे टाउनफुर इउ.एन एकाडेमिनिफ्रायनो त्रिदिप बसुमतारिया आइ.आइ.टि. आव मोजाङै क्रेक खालामदों साक्सेसफुल जादों बियो अलरेडि बम्बे आइ.आइ.टि. आव एडमिसन लाबाय सिमोनबो जोंनि बे इउ.एन एकाडेमिनिफ्राय रायदो बसुमतारि होननाय जोंनि सासे आगोमा फरायसाया आइ.आइ.टि. क्रेक खालामनानै बम्बेआव दंहैखायो आरो बिनिफ्राय बिनि अनगायैबो जोंनि बे टाउनफुरनिनो थाइगेरखारि एकाडेमिनिफ्राय दिदोम मोसाहारि होननाय सासे आगोमा बर' बिमानि फरायसायाबो बर' मिडियामनि फरायसा जानानैबो बिसोरो आइ.आइ.टि. आव जोंनि भारतनि बयनिख्रुइबो टाफ एग्जाम बेखौ बिसोरो क्रेक खालामनानै साक्सेसफुल जानानै आइ.आइ.टि. आव एडमिसन थाखाय सिलेक्सन मोनबाय आरो बियो अलरेडि खरेगपुराव एडमिसन मोनबाय सिलेक्सन जाबाय अबयसे बियो दिनै लास्ट काउन्सिलिंखौ नेदों बम्बेआव मोनो नामा ओरै होननानै नेदों दा बेनो जे जोङो जाहाथे जोंनि बे बर' मिडियामनिफ्रायबोदि जोङो बे रोखोमै भारतनि बा मुलुगनि गिदिर गिदिर एग्जामाव साक्सेसफुल जानो हायो बर' मिडियामबाबो जों बेखौनो रायजोफोरनो सुबुरुन हरनो लुबैयो मेसेज हरनो लुबैयो जे बर' मिडियाम होननानै जोङो गावखौनो उन्दै होननानै नेहार होनो साननाङा जों आवगायलांनांगौआ जों आसा खालामो दा नैबे जायफोरनिखि आइ.आइ.टि. आव एडमिसन लागोन बिथांमोनहाबो जाहाथे उनाव फैनानै जोंनि बे गोलैसोनाय फरायसाफोरखौबो एनकारेजमेन्ट होनो हायो खालि गावखौल' नायनानै जानाय नङा बिसोरो साफा गिदिर इन्जिनियार जानानै बिसोर जाहाथे जों आसा लायो बिसोरो फैनानै जाहाथे जोंनि समाजखौ सिबियो आरो जोंनि गथ'फोरखौ उन्दैफोरखौ एनकारेजमेन्ट होयो बेखौनो जों बे थांखिखौ लानानै जोङो दिनैनि बे मेहेरगोनां फेलिसिटेसन प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो खोथाखौ बुंनो लुबैयो आंहा अनेक बोसोरनि एक्सपिरियेन्स दं फोरोंनायाव जे इंलिस मिडियामनि मोनसे बारहावा फैबाय नालाय किसुमानखौ मा जों ओरैबो बुंजायो गाज्रि मोननो हागौ मोनसे फल' खालामनाय आरो ब्लाइन्ड फल'वार बायदि आरो जे इंलिस मिडियामबासो जोंहा गथ'आ मोजां जागोन बेखौ एसे ब्लाइन्ड फल'वार बुङोबाबो बारा गोरोन्थि जाया आसलथे बिब्दि नङा बिथांमोनखौबो जोङो बिथांमोननि गथ'फ्रा जुदि जोंनि बेबायदि स्कुलाव जुदि एडमिसन लायोबा आरो जों साक्सेसफुल जानो हागोन बिथांमोननि गथ'आ माने साक्सेसफुल जायो बिसोर गोरों गोराखा बिस्रा रांखावरि गोनांखा जिखुनु थासारियाव बिसोर एफर्ड खालामनो हायो जेरावखि फराया बिथांमोननि गथ'फ्रा साक्सेसफुल जाखायो जोंनि बर' मिडियामाव जाखायो बे इंलिस मिडियामनि क्रेडिट नङा बिथांमोननि न'खरनि जोथोन आरो क्रेडिटसो आरो बिथांमोनहा जुदि जोंनि बर' मिडियामाव एडमिसन लाबाबो बिथांमोननि गथ'फ्रा साक्सेसफुल जाखागोन